एबसुनि बारग' आफादगिरि एबा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बर' सारा जा सानखालि एबसुनिफ्राय आजिरा लादोंमोन बै सानखालि बिथाङा जोबोर दुखु मोननानै एबसुनि फिरफिला बिर होनाय खुन्थाखो गोबाथाबनानै गाबदोंमोन। बे खुन्थाखो आंनो नांगो जादोंमोन। गोबाङानो आंखौ मेसेजआव सोंहरगासिनो दङ मानो नांगो। आंनो नांगो जादों बे खुन्थाखो जुदि सोरबाफोर बे खुन्थाखो जुदि मोजाङै दोनदोब्ला जाय जायगायाव मिटिं जादोंमोन बिथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। आंजों कन्टेक्ट खालामनानै बे खुन्थाखो आंनो जुदि हरोब्ला आं जोबोर गोजोननाय मोनगौमोन। जुदि आंनो हराब्लाबो सोरबाफोर जुदि बे खुन्थाखो मोजाङै लाखिनानै दोन। कारना जाबाय जे आं बिनाय एबा मोजाङै लाखिनानै दोन होननायनि कारना जाबाय जे जेब्ला बिटिआरआव मिउजियामफोर जागोन अब्ला बे खुन्थाखो जोङो रेकर्डनि थाखाय हिस्टरिनि थाखाय बे मिउजियामाव जों दोननो हागोन मोजाङै। गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोरा जेब्ला बिटिआरआव दावबायनो फैगोन अब्ला बे खुन्थाखो जोङो दिन्थिनो हागोन जि बिटिआर सुक्ति जाबाय बे सुक्ति जानायाव सागान होगिरि एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमोद बर' बिथाङा बे खुन्थियाव गोबाख्रबनानै गाबदोंमोन। बेफोरबायदि मोनसे हिस्टरिनि थाखाय आंनो बे खुन्थाखो नांगो जादोंमोन। गोबाङानो बुंगासिनो दङ लासिं सिं खालामगासिनो दङ जे प्रमोद बर' बिथाङा जा खुन्थायाव गोबाथाबनानै गाबबाय बेखौ जे गोबां गोरों गोरा मानसियानो बुंगासिनो दङ, राजनिति नेताफोराबो बुंगासिनो दङ लासिं सिं खालामदों जे प्रमोद बर' बिथाङा हिन्जाव खारजानासो बेयाव गोबाथाबनानै गाबदों होनदों। बे जोंनि थाखाय जोबोर अपमान गोनां बाथ्रा। बिनिखायनो जोङो एबसु एबा इउपिपिएलनि मानसिफ्रा जों बर' रायजो राजाफोरा जे जाय खुन्थाखौ लानानै लासिं सिं खालामबाय बे खुन्थाखौनो जोङो मोनसे रेकर्ड खालामनांगो, हिस्टरिकेल रेकर्ड खालामनांगो। सोरबाफोर जुदि सोङोब्ला बे मा खुन्था होननानै अब्ला जों बुंनो हागोन जे एबसुनि बारग' आफादगिरि एबा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिथाङा बे खुन्थायाव गोबानानै गाबदोंमोन आबेगिकजों, जोबोर दुखुजों रायजो राजाफोराबो दुखु मोनफादोंमोन। बेनि थाखायनो आं बे खुन्थाखो जोबोद नांगो जादों। सोरबाफोर जुदि बे खुन्थाखो मोजाङै दोनदोंब्ला प्लिज अननानै आंनो हर, नङाब्ला नोंथांमोनानो मोजाङै न'आव लाखिनानै दोनथ', बबेबा मोनसे सेफ जायगायाव दोनथ', नङाबा गुबुनफोरा मायबा मायबि खालामनो हागो। बेखौ दोननानै जोङो रेकर्ड खालामनांगो। जेरैबायदि जोंखौ लासिं सिं खालामदों बेफोरबायदिनो बेखौ मोनसे रेकर्डसो खालामनांगो। दा आं बेखौ सानगासिनो दङ। अननानै मोजाङै दोन, जुदि दोङोब्ला नोंथांमोना जुदि लाखियाब्ला आंनो हर। जोंबो बै मानसिफोरखौ लासिं सिं खालामफिननांगोन जाय एबसुनि बारग' आफादगिरि एबा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमोद बर' सारखौ लासिं सिं खालामदों। जोंबो बै मानसिफोरखौ लासिं सिं खालामनांगोन। बे खुन्थाखौनो जोङो मिउजियामाव दोननानै बिराद मोनसे गिदिर रेकर्ड खालामनांगोन। प्लिज जुदि दोङोब्ला खुन्थाया आंखौ कन्टेक्ट खालाम। आंनि नाम्बारा जाबाय 9365685596। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां खाबु। जुदि आं मोनसे सानबावो मा बे खुन्थाखौ जुदि जोङो सेफ खालामनानै दोननो हायो अब्ला जोंनि थाखायनो बर' हारिनि थाखाय मोजां रेकर्ड जागोन, मोजां रेकर्ड जागोन। जे मोजाङै दोन बे खुन्थाखौ प्लिज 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 प्लिज।